Welcome back my SP Bodo Girls लोगोफोर थामिलाव नायनानै मिन्थिखाबाय जानो हागौ कि आं मा भिडिअ लाबाय दं नोंथांमोननि थाखाय सो दिनै जोंहा साम' आरो थास' आथिं ना गोरानजों जागोन सो नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्टिं दङबा जोबजासिम नायदो ना मा होनो लोगोफोर सो भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना मा होनो लेट्स गो दायो नै बे ना फिसाखौनो होगोन आरोना थास' आथिङाव नै बिदि सोर लोंग्रा आथिं गोलाव जालायलायनायलाय माबा मिटार सुनाय थांमाथां कलारि हरदों दासो गोसोखांदों लोगोफोर बेरे फुंजानि सायनोसै दायो आं जानोसै मोनबाय आं हारसिंसो जागोन आरो नै मोदोमा नोगोर गिदिरखा नै बेलासि बेलासि सानजिया साहा लोंगासिनो बिदि सोर लोंग्रा आथिं गोलाव जालायलायनायलाय माबा मिटार सुनाय थांमाथां लाखियाव नै लाखे जायो जायाफै लान्जाय सिलायथारो न जागोन ना जायाथाय हरलाबायबाय आङो जेबो जायालै बे सयथिबो थोद जायाबा था नों रानिया जागोन मालाय रानियाबो दंहैयो थुखैजानानै आंजों दै सारजादों कमप्लिटलि बेलासि टाइम नै बिस्कुटखौहाय लायो आङो साहा लोंसै नै मेरिगल्ड बिस्कुट बेलासि समाव साहा लोंनो माजाय कुछ दुगैनानै थान्दा मोनबाय आं दुगैयाबाथाय थानो सुखुवा गरमथार ऐसे वीडियो अपलोड कराया मैं वीडियो हम लोग गरम मैं रेस्ट ना करना दिखा मेरा डायरेक्ट समय दायो नै थास' आथिंखौ सानावनो माबा सायना दोनखादोंमोन ओमफ्राय नै बेखौ सुखांबाय आरोना ओमफ्राय नै बानलु देखाबाय आरोना नै जारिखौबो सुखाबाय आरोना ओमफ्राय मोनाबाय ओंखायनो एसे बोरैबा ब्लार ब्लार नुदों आरोना मबाइल आंना बांद्राय थिग नङा माने आगोलनि अफ'सो आरोना ओंखायनो बांद्राय साइज नङा क्लियार नङा आरोना दायो नै जोंनि फंबाया नै भिडिअ कल रायहरदों आरोना नै गोबावजों खनसे भिडिअ कल रायहरदों दासो गोसोखांदों दिनैसो गोसोखांदों साला हाय होनहरलाय भिडिअ नैबे फंबाय आरोना जा गोबावजोंसो भिडिअ कल तामिलनाडुआव खामानि मावो आरोना मा खामानि मावो एसे फोरमायहरदो नोंथाङा बेसेबां मोनो ओमफ्राय दिनाव थाबथाबायलाय मोजां खोनायासै नों बुंनायखौ दायो नै एवफ्रामगासिनो आरोना ना गोरानजों जानोसै आरोना लोगोफोर दायो नै बे ना फिसाखौनो होगोन आरोना थास' आथिङाव नै ओंख्रियाबो मोनबाय जानोसै आरोना लोगोफोर खुरनो नागिरबाय आङो जानायखौ दिन्थिबाय थाला नै लोगोफोर बेरे फुंजानि सायनोसै दासो बेरे फुंजा जादों नै दासो सिखारदों ओंखायनो नै साम'खौ बोरैबा ब्लार ब्लार नुदों साम'आ नै साम' गोलावआ लद्रायगाव गिदिर गिदिरथार नै बेंगलरना साम' गोलावआ मोदोमखौ जानाय बायदि मोनथारखायो सबायजों संगोन आरोना
ओमफ्राय नै सानदिजों मामिजों माबागासिनो एरख'गासिनो बिदिनो आं थोरसि सुनोसै ओमफ्राय बिसोर साम' एरख'थोंसै दायो सबाय रुबाय आरोना ओमफ्राय नै बानलुखौ होफाबाय रुनायावनो गेब्लेनायनि ओमफ्राय दा साबाथाय गेब्लेजोबगोन बानलुआबो दायो नै साम'खौ दानगासिनो माखासे दानखांबायलाय Lovely again. Buria sama. दायो आं जानोसै मोनबाय आं हारसिंसो जागोन आरोना ओमफ्राय मामि बाबा मोना ना बोनहैदों सानदियाबो थांफादों जानोसै आरोना मल मलनो सबायजों साम'जों बेंगलरनि साम' गोलाव गिदिर गिदिरखा नै लद्रायग' लद्रायग' उदै बुंलायखायो लोगोफोरनि
साम'आनो ओमफ्राय जानोसै साम'खौ टेस्ट नायग्रोनोसै आरोना नै मोदोमा नोगोर गिदिरखा नोगोर गोथाव lagi tak sebenarnya sama juga ada Tuh,